चिराङाव मुलुगनां आइजो सानजों लोब्बा लाखिनानै मात्रि किशरि मेला खुंफुंदों। दिनै चिरां जिल्ला समाज अनसाय बिफान लोगोसे जिल्ला खुंथायनि बानजायनायाव मुलुगनां आइजो सानजों लोब्बा लाखिनानै मात्रि किशरि मेला हाबाफारिखौ काजोलगाव सदर सहराव थानाय CDSA गेलेग्रा फोथाराव सानसेनि गुबुन गुबुन मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंजायो। बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै गुबुन गुबुन रोखोमनि गेलेनाय, बारनाय, रोजाबनाय, मोसानाय हाबाफारिखौ खुंफुंदों। हाबाफारियाव ADC रिंखां मुसाहारि, राकेश्री लेखारु आरो जिल्ला खुंथायनि गुबुन गुबुन बिफानाव थानाय दैदेनगिरिफोराबो बाहागो लायो। महिला और शिशु कल्याण जितु विभाग लगते जिला क्रीड़ा विषया और जिला प्रशासन सहयोगत आज आमार इंटरनेशनल वुमेन डे उपलक्षे जितु माह जोरा जो कार्यसूचीर लगत संगति राखी आमार महिलाসকলৰ किछुमान खेলৰ प्रतियोगिता आमी आयोजन करिछु। बिखेखके आमी 3टा इवेंट लैछु, फुटबल, रस्सी टाना, टाग अफ वार और ब्लाइंड हिट जितु इवेंटो आमी तेखेतসকলৰ মাজত কৰিছো। আৰু ইয়াতে লগতে এক্সিবিশনৰ ষ্টলো আমাৰ পোষণৰ বাবে নিউট্ৰিশনৰ ওপৰত এটা এক্সিবিশনো ৰাখিছে। এইটো এটা মহিলাসকলৰ বা শিশু ছোৱালীসকলৰ এটা উৎসৱ হিচাপে আমি আজি এটা আয়োজন কৰিছো। ইয়াত বিশেষকৈ মেইন লিডিং পাৰ্টটো আমাৰ সোশ্যাল वेलफेयर डिपार्टमेंट আৰু লগতে সহযোগ কৰিছে জিলা ক্ৰীড়া সন্থা আৰু জিলা প্ৰশাসন। मोनसे गोनांथार फोसावनाय। बे खौराङा नोंथांनि थाखाय गोनांथि जागोन। गोनांथि खौराङा बेनोदि चिरांनि काजोलगाव SBI ब्रान्चनि नांजाबनाय रोंगौथि गोनां डक्टर सुमिक देबजों लोगोसे माखासे डक्टर मोननो हानाय गंसे मोजां देहा फाहामग्रा SD क्लिनिक दङ। फै बिदिब्ला बे देहा फाहामसालियाव मा राहा मोननो हायो नायनि। डायबेटिसनि थाखाय फाहामथाय, सरासनस्रा सावस्रि फाहामथाय, बिखा बेरामनि सायाव फाहामथाय। नोंथाङा जुदि बेफोरबादि बेरामजों भुगिनांदोंब्ला काजोलगाव SD क्लिनिकआव थांनानै नायजाहैनो हागोन। नायजानायनि सम फुंबिलिनि 9 रिंगानिफ्राय सानजौफुनि 1 रिंगासिम आरो बेलासिनि 5 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 7 रिंगासिम नायजानो हागोन। नोंथाङा सुलाद लानो थाखाय 7002293924 9954687336 जानबुं नम्बराव सुलाद ला। मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि गथ'नि इयुनखौ नोजोर बोनानै नोंथांनि गथ'नो गुनगोनां सोलोंथाइ होनायनि थांखिजों देग्लाय सोलोंथाइ बोसोर 2023 आरो 2024 इं मायथाइनि गोदानै बिथराइनिफ्राय थाखो 9नि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रिं हालामनि नायल' जाल' गंसेल' बर' बिजोंनि बे सरकारि फरायसालि बड'लेण्ड एकाडेमिनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं। नोंथांनि गथ'खौ गुनगोनां सोलोंथाइ होनो सानदोंब्ला थाबैनो मुंखौ थिसनफैदो। बे फरायसालिनि गासै फोरोंगिरिफोरानो गावबागाव रोंगौथि गोनां। बे फरायसालियाव हिन्जावसा हौवासाफोरनि थाखाय हस्टेलाव जुनियायै खेल लानाय जायो। हिन्जावसा हौवासाफोरनि थाखाय आलादायै गोबां उफ्रा सोलोंथाइ होनाय जायो। आबुङै मिथिनो फन खालाम 8638270612 6900716034 8638269581।